हागोन ना हाया हाया बायदि मोनदां हागोन ना हाया गुवाहाटी नों सानो माया नों सानो फाया बिथिं एसे अडियेन्सआव खम नालाय एसे गोसायै बारा होज्रिखावनांगोन नंगौना नङा बेनि उनाव मामोनलाय दिनैके खिन्थाथाव बादा नोंजों आंजों हाबा जाथावथाव नंगौना नङा रायजोफोर बरिया
थैंक यू सो मच थैंक यू भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों